खुलुमखा जतन हामबाय पयलानो आं जतन हामबाय नाम जोंगो तामिल बागै हिमालय खना अर्थात 9th August आदिनो जों जतन इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड्स इंडिजिनियस पीपल अर्थात जों हाई इंडिजिनियस पीपल लंनि सालजा साल सागलायजा मानि अ सालो आं जतन आनी खाबाय खुबाय बायफ्ले हामबाय आफर ते ताकलायनि इजराव चिनागिनो प्लान तमनि जों बेलाय गाहामखायनो सालना अबजार्भ खायनायनो किन्तु दुर्भाग्यवशत इ बोसोरावहाय कर'नानि बागै जोंहाबो जतन स्टकनि थाखा हायपनो जों जे मानसा जार नबो निखौबो बाराम जेरावबो ससियेल डिस्टेंस मेंटेन खायै इ सालनो अबजार्भ खालायमा बेलाय जाओ गा पर्सनली अनो जिन सोसाइटी नि बररनो निखौबो चिन्दाबन बरमबन सानाय इ सालनो जों गोपाल गाहामनि जेमानो जे मानसा जोंहाबो दंथ'बायनै अबजार्भ खालायनो हामबाय